दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनाय बायदियै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिखिनि जिल्लायाव डिग्री कलेजफोर दङ बे कलेजनि लांगोनायाव 2 घन्टानि धरनानि हाबाफारि दिनै बेवहाय लानाय जादों। बडलेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लाड्डु सिं बिथांनि खामानि मावनायाव दिनै जों गोजोननाय गैया। बिथांखौ दिनै भाइस चेन्सेलरनि पस्टनिफ्राय बोखारनो नांगौ, बडलेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनो नांगौ। दिनै जोंनि बे धरना हाबाफारिनि डिमान्डआनो बेनो जे जोंनि बडलेण्ड इउनिभार्सिटियाव बिटिआर रिजननिनो मानसिया भाइस चेन्सेलर जानो नांगौ। बे बडलेण्ड इउनिभार्सिटिखौ दाफुंनायाव दिनै हाजार हाजार जोंनि बर'फोरनि सेक्रिफाइसनि थैजों सोमोन्दो गोनां मोनसे इउनिभार्सिटि। बेनिखायनो बे बडलेण्ड इउनिभार्सिटिनि मोनफ्रोमबो गिदिर बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोना बर' नङा। दा बे गोदोर बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरा जोंनि बिटिआर रिजननिफ्रायनो जानो नांगौ। जोंहा रुटा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' बाजार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, लोगोसे नोलोबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंहा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोनाव जों दिनै नैबे रुटा डिग्री कलेजनि लांगोनायाव जों मोनसे 2 घन्टानि धरना हाबाफारि लानाय जादों। रिंगासिम जि धरना हाबाफारि लादों, दा बेयाव जों गुबैयै मोन 6था डिमान्डखौ लानानै जोङो बेयाव बुंदों। दा बेयाव जों बुंबाय थादों दि बडलेण्ड इउनिभार्सिटियाव दासिमबो पार्मानेन्ट रेजिस्टार गैया, इनचार्जजों सालायगासिनो दङ, जायनि जाउनाव बिथांमोना सम मथे रिजाल्ट होनाय लोगोसे ग्रेड सिट गथ'फोरनो होनांगौनि थाखाय बिथाङा बेयाव फेलें जादों। जायनि जाउनाव गोबां फरायसुला फरायसुलिफ्रा एडमिसन मोननांगौया बुहुम फरायसालिफ्राव मोननांगौनिफ्राय जानगाराव थानो गोनां जादों। थांनाय समफोराव गोबां फरायसालिफोराव बा गोबां फरायसालिमाफ्रा टाइम मथे रिजाल्ट होयैयाव इउनिभार्सिटिफोराव एडमिसन लानांगौ गथ'फ्रा मोननो हायासै, गोबाङानो जानगाराव थानो गोनां जाबाय। दा बेखायनो जों खावलायदों थाबैनो बडलेण्ड इउनिभार्सिटियाव पार्मानेन्ट रेजिस्टार बेखौ होनांगौ। बेजों लोगोसे बडलेण्ड इउनिभार्सिटिनि जि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लाड्डु सिं बिथाङा जों दिनैसिम बिथांखौ नुदों, बिथाङा फरायसाफोरनि इन्टारेस्टआव खामानि बारा मावाखै, बिथाङा गावनि गोसो बायदि बिथाङा खामानि मावबाय थादों। दा जों गोबांबार बिथांजों रायलायदोंमोन दि जोंनि लकेल इन्टारेस्टआव फरायसाफोरनि इन्टारेस्टआव जाहाथे खामानिखौ मावो। जों दाबि खालामदों दि बे इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरा जोंनि लकेल मानसि जानांगौ, बर' मानसि जायोबा जों मोजां जायो, बिटिआरनिनो जों जानांगौ बेखौ खावलायदों। पार्मानेन्ट रेजिस्टार जाय जागोन बेखौबो जों बिटिआरनिनो जानांगौ बेखौ खावलायदों। मानोना नैबे बडलेण्ड इउनिभार्सिटिया जों बडलेण्ड सोमावसारनायनि मोनसे मुलुगसोलोंसालि, बे जोंनि मोनसे सम्पति। जों बेखौ जेब्लाबो जों बेबायदिखौ मोजां जाजानायखौ जों लुबैयो। बेखायनो जों लुबैगोन जेब्लाबो बे बिटिआर बा जोंनि लकेल इन्टारेस्टआव जाहाथे बिनि दैदेनगिरिफ्रा फैयो। बेजों लोगोसे इउनिभार्सिटियाव मोनसे कर्ट थायो आरो बे कर्टआव मेम्बारफोरा सिगां एमएलएफोर दङमोन, जाय एमएलएफोरा रिटायार जाबाय। दायो गोदान आसाम एसेम्ब्लिनिफ्राय कर्टनि मेम्बार हरदों एमएलए बिथांमोनखौ, नाथाय बिथाङा बे कर्ट मिटिंखौ खालामाखै दासिमबो, आरो बे कर्टनि मेम्बारखौ बिथाङा फिलआप खालामाखै। बेखायनो जों दाबि खालामदों जाहाथे कर्टनि मेम्बारखौ थाबैनो फिलआप खालामो। बेजों लोगोसे एग्जिकिउटिभ काउन्सिल इउनिभार्सिटिनि बे मिटिंखौ जों खालामथ'नाङा होनना दाबि खालामदोंमोन। मानोना बेयाव नैबे कर्टआ जाबाय इउनिभार्सिटिनि हाइस्ट अथरिटि बिथांमोना। दा बेखायनो बे इउनिभार्सिटियाव बे एग्जिकिउटिभ काउन्सिलनि मेम्बारफोरा जाजोबाखै, फिलआप जाजोबाखै। बेखायनो जों बेखौ मिटिंखौ खालामथ'नाङा बुंदों। दा बेखायनो बिथांमोनाखौ खावलायदों जाहाथे बेखौ बे मेम्बारफोरा जेब्लासिम फिलआप जाजोबा अब्लासिम खालामा। दा बेखायनो जों गासैबो साथ्र साथ्रिखौ जों खावलायगोन, दा जों धरना होदों जाहाथे इयुनाव बेबायदि फरायसुलिफ्रा बिदि जेंनाजों जाहाथे मोगा मोगि जानो गोनां जाया। बेखायनो फरायसुलिफोरा जों धरना होदों। आरो जों इउनिभार्सिटिखौ जेब्लाबो जोङो बिदि जों जाहोनो हाया, मानो होनबा बे जोंनि इउनिभार्सिटि, जों बेखौ गुबुनजों सलायजानायखौ लुगैया। भिसिआ जाबाय मणिपुरि, बेयाव आरो रेजिस्टार इनचार्जबो सिगां दस्रा मानसिमोन। रिएक्टर जाय दङ बिथाङाबो झारखण्डनि, बिथाङा उरिष्यानि सासे मानसि। दा बेखायनो बिथांमोना गावसिनि गोसो बायदि खालामनो नागिरदों। दा बेखायनो जों मालाबाबो बिदि जाहोनो हाया। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सिरियाल बे बडलेण्ड इउनिभार्सिटिनि एफिलिएटेड कलेज जेसेबांखिनि दङ बेयाव जोङो नैबे धरना हाबाफारिखौ लादों। आरो नेक्स्टआव जोङो बाक्सायाव लागोन, चिराङाव लागोन, क'क्राझाराव लागोन। आरो बिनि उनाव जुदि गोनां जायोबा जोङो बडलेण्ड इउनिभार्सिटियाव सानफ्रोमबो 2 घन्टा 3 घन्टा करि जों धरना होबाय थागोन। आरो गोनांथार जायोबा जों इउनिभार्सिटिखौ खाथेनोबो जों जानो हागौ। दा बेखायनो दिनैनि बे धरनानि गेजेरजों जोङो मेम'रेन्डाम साबमिसन खालामदों आसामनि मानगोनां गाहाय मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम, आसामनि रायजो बेंगिरि मानगोनां गभर्नर सारनिसिम जोङो मेम'रेन्डाम हरगोन। आरो जोंनि बे जेंनायाव जोङो आसामनि गाहाय मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ जों हाबजानानै जों जेंनाखौ सुफुंजानायखौ जों लुबैदों। आसामनि
सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांखौ जोंनि बे जेंनायाव जाहाथे बेखौ समाधान खालामनो हायो जों बेखौ लुबैदों बेखायनो दिनैनि बे धरना हाबाफारिखौ जों लानाय जादों। गभर्नमेन्टआ बिटिसि बा आसाम सरकारा माबायदि इन्ट्रेस्ट लानायखौ नुनो मोनो? जोङो दासिमबो जोङो मेम'रेन्डामखौ दाखालि खेबसे हरबाय जोङो बेखायनो जों डेट होदों 30 नभेम्बरसिम जाहाथे बिथांमोना जोंनि जेंनाखौ थाबैनो समाधान खालामनांगौ होनना जों बुंदों। दा जोङो माखासे जोंनि जायफोर दैथायहरनाय MLA फोर बिथांमोनजों सावरायदों आरो बिथांमोना जों मेम'रेन्डामखौ हरदों हयथ' बिथांमोना सावरायगोन होनना जोंनो खोथा होदों। बिटिसिनि मानगोनां चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बिथांनो प्रमद बर' सारनोबो जोङो मेम'रेन्डामखौ कपि हरदों। दा बिथांमोनाबो गोजौआव सावरायनानै थाबैनो समाधान खालामनायनि खोथाखौ जोंनो होदों। दा बेखायनो जों लुगैदों जाहाथे 30 नभेम्बरनि सिगां जोंनि जेंनाफ्रा जोंनि दाबिफ्रा जाहाथे जाफुंजोबो।